खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। स' फरायसा लोगो नोंथांमोन बे भिडिअ नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बे चैप्टार 4 नि लास्ट इयारनि इम्पोर्टेन्ट कुइसनफोरनि सलुशनफोरखौ नोंथांमोनजों बे भिडिअ डिसकास खालामो। स' गोबाव खालामालासे दिनैनि बे भिडिअखौ स्टार्ट खालामसै। स' फरायसा लोगो नोंथांमोना गिबियाव नुबाय बेवहाय इथानइक एसिडनि दाथाय सावगारि आखि बे जाबाय 2021 आव फैनाय आरो बेनि जा फिननाय बे फिननाया बेबायदि जाहैगोन। इथानइक एसिडनि दाथाय सावगारिया जाबाय बेबायदि जागोन। स' नोंथांमोना जायफोर फरायसा बिथांमोना बेफोरनि मोजां एक्सप्लेनेसन नांगौ नोंथांमोना बे चैप्टार 4 नि प्लेलिस्टआव थांनानै नोंथांमोना बेखौ मोजाङै मोननो हागोन आरो बेवहाय एक्सप्लेनेसनखौ बेनि थाखायनो मोजाङै बा जुदि एक्सप्लेनेसन गोलाव खालामा भिडिअ गोबां गोलाव जागोन बेखायनो एक्सप्लेनेसनखौ एसे सर्ट खालामनाय जादों। स' नोंथांमोना बेनि मोजां जुदि सोलोंनो नागिरदोंबा नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै बेखौ मोजाङै सोलोंनो हागोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार 2 आव दङ बेवहाय साइक्लोपेन्टेननि फर्मुला आरो दाथाय लिर। बेनिफ्राय बियाव दङ जथायनाय फिनजाथाया मा बेनि मोनसे बिदिन्थि हो। सी नाम्बाराव दं इथानलखौ इथानइक एसिडसिम सोलायनाया मानो अक्सिजाबनाय फिनजाथाय आरो डीआव दङ बिदिन्थिनि हेफाजाबाव गोरो खौसेयारि थाखोखौ बेखेव। दा बे गासैबो 2021 आव फैनाय नाथाय नैबे नोंथांमोना जा डी नाम्बार सोंलुखौ नुदों बे डी नाम्बार सोंलुआ जाबाय 2019 आव फैदोंमोन आरो गासै बे 5 नाम्बारनि। बेनिफ्राय दा बेनि जा ए बि सि डि बे मोनफ्रोमनिबो फिननायफोरा बेबायदि जाहैगोन। बेवहाय नुदों नोंथांमोना साइक्लोपेन्टेननि फर्मुला C5H10 फर्मुलाखौ गिबियाव लिरग्रो। बेनिफ्राय बेनि दाथाया जाहैबाय नोंथांमोना बे दाथायखौ नुनो मोनदों बे जाहैबाय साइक्लोपेन्टेननि दाथाय। गिबियावनो कार्बनखौ बेबायदि आखिग्रो बेनिफ्राय कार्बननि सोरगिदिं बेबायदि हाइड्रोजेनखौ आखिना होब्लानो जाहैबाय बे जाबाय साइक्लोपेन्टेननि दाथाय। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बे बी नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन। आबुं जायै हाइड्र'कार्बनफोरा पेलाडियाम एबा निकेल थुनज्लायग्रानि थाफादेरनायाव हाइड्रजेन दाजाबनानै आबुं जानाय हाइड्र'कार्बनफोरखौ सोमजिहोयो। बेखौनो जथायनाय फिनजाथाय बुंनाय जायो। बेनि मोनसे बिदिन्थिया जाहैबाय नोंथांमोना बे मोनसे बिदिन्थिखौ बेबायदि लिरनानै होनो हागोन आरो जथायनाय फिनजाथायनि बुंफुरलुखौ नोंथांमोना बेनिफ्राय बेसिमहालागै लिरब्लानो जाहैबाय। बेनिफ्राय नेक्स्ट सी नाम्बार सोंलुआ जाहैबाय बेबायदि सी नाम्बार सोंलुनि जा फिननाय बे फिननायखौ नोंथांमोना बेबायदि लिरनो हायो। इथानलखौ इथानइक एसिडसिम सोलायनाया अक्सिजाबनाय फिनजाथाय मानोना इथानलजों खारैयारि पटासियाम पारमांगेनेट KMnO4 एबा एसिडारि पटासियाम डाइक्रमेट बादि अक्सिजाबहोग्रानि जाहोनाव अक्सिजेन अरजाबो बेबायदि लिरब्लानो जागोन। बेनिफ्राय डी नाम्बारनि जा सोंलु बे डी नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन। मोनसे गोरो खौसे थाखोआ मोनसे खौसेनि हानजा जायफोरा एखे मावफुं गुदिथाय थायो आरो समान रासायनारि धोरोम गोनां नाथाय गुबुन गुबुन लावथायनि जिनज्रि दाथाय गोनां। स' बेखौनो गोरो खौसेयारि थाखो बुंनाय जायो आरो बेनि बिदिन्थि हिसाबै जोङो लिरनो हायो CH3OH बे जाबाय मिथानल इथानल दङ प्रपानल आरो बिउटानलनि रासायनारि धोरोमफोरा एखेजोब नाथाय बिसोर गुबुन गुबुन लावथायनि जिनज्रि दाथाय गोनां बेखायनो बिसोर रोखोमसे गोरो खौसे थाखोआव गोग्लैयो। स' बेफोरबायदि लिरब्लानो जाबाय एन्सारा। नोंथांमोना भिडिअखौ पज खालामनानै एन्सारखौ लिरनानै ला। गिबियावनो कुइसनखौ नोंथांमोना लिरग्रो कुइसनखौ लिरखांनायनि उनावसो नोंथांमोना एन्सारखौ लिरनो नाजाब्लानो जाबाय। आरो जायफोर फरायसा बिथांमोननो नैबे PDFखौ नांगौ बिथांमोना डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनाय दङ बेवहाय थांनायनि गेजेरजों मोननो हागोन। गिबियावनो नोंथांमोना बेखौ मोननो थाखाय एप्लाइ खालामग्रोनांगोन। एप्लाइ खालामखांनायनि उनावसो जों नोंथांमोननो PDF फाइलखौ प्रोभाइड खालामनो हागोन। बेनिफ्राय आरो माबाफोर सोंनांगौ दंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआवबो सोंहरनो हागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय बेवहाय नेक्स्ट बेखौ नोंथांमोना जा सिगाङाव डिसकास खालामनाय बेखौ हायाब्ला बे मोनसे कुइसनखौबो लिरनो हायो। बेवहाय सोंदों कार्बननि गोरोब रुबुं आबुं जानाय खौसेफोरा मा? गोरोब रुबुंखौनो जोङो आबुं जानाय खौसे मुवा बुंनाय जायो। बेनिफ्राय बेवहाय सोंदों बी नाम्बाराव बिदिन्थिनि हेफाजाबजों मावफुं गुदिथायनि बुंफुरलु लिर। बेनिफ्राय इथेननि इलेक्ट्रन फोथार दाथाय आखि गाहायाव होनाय खौसेफोरनि मुं लिर। थ' बेबायदि फैदों। दा गिबियावनो नैबे जा गोरोब बेनिफ्राय नैबे जा डी नाम्बारनि सोंलु बेनि मुंफोरखौ खौसेफोरनि मुंखौ लिरनो होदों आरो बेबो जाबाय 2021 आव फैनाय। दा बेवहाय गासै 5 मार्क्स दङ। दा गिबि सोंलुनि फिननायखौ नोंथांमोना बिदि लिरनो हायो। जाय कार्बन गुन्दासाफोरनि अरजाबग्राथिफोरा बनसेजों आबुं जायो बेबायदि कार्बन खौसेफोरखौनो कार्बननि गोरोब रुबुं एबा आबुं जानाय खौसे बुंनाय जायो। थामहिनबा जोङो सिगांनि जा जोङो भिडिअफोरखौ नोंथांमोना नायब्ला मोनथिगोन जे गोरोब रुबुं एबा आबुं जानायनि ओंथिया जाहैबाय जुदि कार्बन खौसेफोरनि लोगोआव जुदि मोनसेल' बन्ड थायो अब्ला बेखौनो जोङो गोरो खौसे बुंनाय जायो। स' बेखौ गोसोआव लाखि। बेनिफ्राय बी नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाय बेबायदि जाहैगोन। रोखोमसे नङि गुन्दासाफोर आरो बेफोर थानाय हानजाया खौसेनि थि धोरोमफोर थानायखौ कार्बन जिनज्रिनि लावथाय आरो आखुनि सायाव सोनारा जासेनो दिन्थियो।
बेखौनो मावफुं गुदिथाय बुंनाय जायो। बिदिन्थि हिसाबै एलकहल, एल्डिहाइड, कीटन आरो कार्बक्सिलिक एसिडआ गुबुन गुबुन मावफुं गुदिथायनि मुं बेबायदि लिरब्लानो जाहैबाय जेरै सोंदों सोंलुआ बेबायदि डाइरेक्टलि लिरब्लानो जाहैबाय। बेनिफ्राय बेवहाय सोंदों सी नाम्बाराव दङ इथेननि इलेक्ट्रन फोथार दाथाया जाबाय। इथेननि इलेक्ट्रन फोथार दाथायखौ नोंथांमोना बेखौ लिरना होब्लानो जाबाय। बे जाबाय इथेननि इलेक्ट्रन फोथार दाथाय। दा नोंथांमोना बेखौ लिरब्लानो जाबाय। बेनिफ्राय जा डी नाम्बारनि सोंलु बे डी नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन। बेवहाय दाथाय होनाय दङ बे दाथायफोरनि मुंफोरा फारियै मिथानिल जागोन आरो पेन्टाइन जागोन। नोंथांमोना पस्ट खालामनानै भिडिअनि एन्सारफोरखौ लिरनानै ला। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बे सोंलुआ दङ नेक्स्ट 4 नाम्बार सोंलु। बे सोंलुआ दङ बेवहाय सोंलुआ दङ बिदिन्थिजों गुदि मुवा मोनसेनि महर बांनि बुंफोरथि लिर। बे जाबाय 2020 फैदों। गासै 1 मार्क्स दङ। बेवहाय फिननाया बेबायदि जाहैगोन कार्बन गुदि मुवाया मिथिंगायाव गुवारै सोलाय सुला महरारि धोरोमफोरजों लोगोसे गुबुन गुबुन महराव नुजाथियो। बेखौनो कार्बननि महरबां बुंनाय जायो। आरो बिदिन्थि हिसाबै जों लिरनो हायो हीरा आरो ग्रेफाइटआ गुबुन गुबुन महराव नुजाथिनाय कार्बननि महरबां। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय 5 नाम्बार सोंलु। बेवहाय सोंदों बिउटेन C4H10 नि समान अरजाबथिफोरनि दाथाय फर्मुला आखि। नाम्बार बेयाव दङ दोनखारनाय फिनजाथाय माखौ बुङो बिदिन्थिजों बेखेव। नाम्बार सीआव दङ आनजादनि हेफाजाबाव एलकहल आरो कार्बक्सिलिक एसिडनि गेजेरनि फारागखौ माबोरै दिन्थिनो हायो। बे जाबाय 2020 फैदों आरो गासै मार्कआ दङ 5 मार्क्स। बेनिफ्राय दा नैबे जा गिबि सोंलु बे सोंलुनि जा समान अरजाबथिनि दाथाय बे दाथाया बेबायदि जाहैगोन। स' गिबियावनो बेबायदि लिरनो हायो बिउटिननि समान अरजाबथिफोरनि दाथाया जाहैबाय दा बेबायदि मोनसे चेइन स्ट्राक्चार जाहैगोन। बेयो जिनज्रि थानाय बेबायदि गोलाव मोनसे दाथाय जों मोननो हायो। गुबुन मोनसेथिं जों बेबायदि दालाय थानाय मोनसे दाथाय मोननो हागोन। दा बे मोननै दाथायखौ नोंथांमोना गोसोआव लाखि। बे जाबाय बिउटेननि दाथाय। बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन। बेवहाय एन्सारा जाहैबाय साननि सोरांनि बिथाथियाव क्ल'रिनआ हाइड्र'कार्बनजों गोख्रै फिनजाथाय जायो। क्ल'रिनआ हाइड्र'जेन गुन्दासाफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे जायगा सोलायहोयो। बेखौनो दोनखारनाय फिनजाथाय बुंनाय जायो। आरो बेनि मोनसे बिदिन्थिया जाहैबाय नैखौ लिरनो हायो नोंथांमोना। बे जाहैबाय मिथेननि लोगोआव क्ल'रिनआ फिनजाथाय जादों आरो बेनिफ्राय बेबायदि सोमजिगोन बे मिथेन क्ल'राइड आरो क्ल'र'मिथेन जाहैगोन बेयो। बेनिफ्राय बे जाहैगोन हाइड्र'क्ल'रिक एसिड। बेनिफ्राय सी नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुआ एसेबां इम्परटेन्ट नङा। बेयो फैनाय नङा। नोंथांमोननि कुइसनाव जा दङ बेवहाय आनजादनि हेफाजाबाव एलकहल आरो कार्बक्सिलिक एसिडनि गेजेरनि फारागखौ माबोरै दिन्थिनो हायो। बे सोंलुआ नोंथांमोननि जा 2022 मायथाइ बे फैनाय नङा। नाथाय उननि समाव फैनोबो हागौ। बे नोंथांमोना सिलेबासखौ नायनानै फरायनो नाजा। सिलेबासाव जा होनाय दङ बेबायदि फरायब्लानो जाहैबाय। दा थेवबो बेनि फिननायखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। नोंथांमोना बेबायदि लिरनो हायो। नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै बेनि फिननायखौ लिरनानै लानो हागोन। दा बेबायदि जायगोन फिननाया। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय गुबुन मोनसे सोंलु। बेखौ हायाबा नोंथांमोना बेखौ लिरनो हागोन। बेवहाय दङ सोंलुआ ब्रह्म बिउटेननि समान अरजाबथिफोरनि दाथाय सावगारि आखि। बेनिफ्राय दङ नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय इथानइक एसिडआ कार्बनेट आरो हाइड्रजेन कार्बनेटजों माबोरै फिनजाथाय खालामो रासायनारि फिनजाथायखौ लिर। बेनिफ्राय साबोननि सुस्रानाय खामानिखौ बेखेव। दा नोंथांमोननि 2022 मायथाइयाव नैबे बी एन्ड सी बे सोंलु मोननायाबो फैनाय नङा। बाट नैबे जा ए नाम्बारनि सोंलु बे फैगोन। बेनिफ्राय दा बेफोरनि जा फिननाय बे फिननायफोरा बेबायदि जाहैगोन। गिबि सोंलुनि जा फिननाय ब्रह्म बिउटेननि समान अरजाबथिफोरनि दाथाय सावगारिया जाहैबाय बेबायदि मोनसे स्ट्राक्चार मोनगोन आरो मोनसे स्ट्राक्चारा जाहैबाय बेबायदि। बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननायखौ जों बेबायदि लिरनो हायो इथानइक एसिडआ कार्बनेट आरो हाइड्र'कार्बनेटजों फिनजाथाय जानानै संख्रि कार्बन डाइ अक्साइड आरो दै सोमजियो। सोमजिनाय रासायनारि फिनजाथाया जाहैबाय बे फिनजाथायफोरखौ गोसोआव लाखि। बेनिफ्राय बेवहाय सोंलुआ सोंदों सी नाम्बाराव साबोननि सुस्रानाय खामानिखौ बेखेव। दा बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन साबोनआ दैयाव सेरेब हानजा सोमजियो। थावारि मैलाफोरा सेरेब हानजानि इसिङाव नांजाबना थायो। सेरेब हानजाफोरा गावजों गाव नांजाबलाया आरो आयनजों आयन नारगारलायनाय जाहोनाव बिसोरो फाराग जाना थायो। मैला थाफादेरनाय सेरेब हानजाफोरा गलिलाव कलइड जाना थायो आरो बेफोर गोरलै सुगार जायो। स' बेखौ लिरनो हायो। खिन्थु नोंथांमोननि जा 2022 मायथाइ बे मायथाइयाव बे मोननै सोंलुनि फिननायफोरा फैनाय नङा। बी आरो सीआ फैनाय नङा। थेवबो आं नोंथांमोननो फैयैखौबो नोंथांमोननो लाबोदों एन्सारखौ। नोंथांमोना बबेखौ फैयो बबेखौ फैया बेखौ सिलेबासखौ नायनानै लिरनानै लाब्लानो जाबाय आरो प्रिपारेसन खालामनो नाजा। बेनिफ्राय 7 नाम्बाराव दङ गाहायनि बबे हाइड्र'कार्बनफोरा जथायनाय फिनजाथाय दिन्थियो। बे जाहैबाय 2019 मायथाइयाव फैदोंमोन। 1 मार्क दङ।
दा बेवहाय जोङो नुनो मोनदों बे नैबे फर्मुलाफोरखौ जों नुनो मोनदों आरो फर्मुलाखौ जों नायोब्ला नुनो मोनोदि नैयाव जाबाय आबुं जानाय हाइड्रकार्बनफोर थागोन बेवहायबो जाहैगोन आबुं जानाय थागोन बेनिफ्राय बेवहाय किन्तु आबुं जानाय थानाय नङा बेवहाय दा जोङो स्ट्राक्चारफोरखौ आखिनानै नोंथांमोना नायब्लानो जाबाय बहियाव बिसोरनि दाथायफोरखौ आखिना नायब्लासो जोङो बबे फर्मुलायाव जों आबुं जानायखौ मोननो हागोन बबेयाव जोङो आबुं जायैखौ मोननो हागोन बेखौ जोङो मोन्थिनो हायो दा जथायनाय फिनजाथायनि ओंथिया जाय हाइड्रकार्बनफोराव आबुं जायै खौसे मुवाखौ जों मोननाय जायो बेखौनो जोङो जथायनाय फिनजाथायबो बुंनो हायो दा बेवहाय जोङो बेवहाय बिदिन्थिफोर होनाय दङ दा बेफोरनि मादाव नैबे जाहैगोन गिबियावनो नैबे C3H6 बेनिफ्राय आरो C2H2 बे मोननैखौ नोंथांमोना लिरनानै होब्लानो जाबाय बे जाबाय जथायनाय फिनजाथाय दिन्थिनाय हाइड्रकार्बनफोर बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय 9 नाम्बारनि ए नाम्बार सोंलुआ जाहैबाय अक्सिजेन आरो इथाइननि जथायखौ जालायहोनायनि थाखाय सावनाय जायो इथाइन आरो बारनि जथायखौ मानो बाहायनाय जाया बेखेवनो होदों बेनिफ्राय इस्टार सोमजिनाय फिनजाथाया मा एसिड थुनज्लायगारनि बिथाथियाव इथानइक एसिडआ इथानलजों फिनजाथाय जानानै सोमजिनाय मुवाफोरनि मुं आरो सोमजिनायखौ लिर बेनिफ्राय बिथिं दङ गाहायनि खौसेफोरनि मुंखौ लिर दा नैबे जा बि नाम्बार दङ बे सोंलुआ नोंथांमोननि 2022 मायथाइयाव फैनाय नङा बेनिफ्राय बेवहाय जा दङ सोंलु ए नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन दा बे सोंलुनि फिननायखौ नोंथांमोना बेखौ लिरनो हायो इथायन आरो अक्सिजेना गोबां बिदुं होयो जायखौ जालायहोनायाव बाहायनाय जायो नाथाय बाराव बेखौ सावोब्ला जेराव नाइट्रजेन आरो गुबुन सांग्रां नङि गेसारि थायो बेयो थोजासे अक्सिजेन मोना आरो नांगौ जखानि बिदुं होनो हाया बेबायदि लिरब्लानो जागोन बेनिफ्राय बि नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननायखौ बिदि लिरनो हायो इस्टार सोमजिनाय फिनजाथाया जाबाय एसिड आरो एल्कहलनि फिनजाथायनि थाखाय सोमजिनाय रोखोमसे फिनजाथाय एसिड थुनज्लायगारनि बिथाथियाव इथानइक एसिडआ इथानलजों फिनजाथाय जानानै मोदोमग्रा मुवा आरो थाव होग्रा मुवा सोमजिनाय समानथाया जाहैबाय दा नैबे गाहायाव होनाय समानथायफोरा जाबाय इस्टार सोमजिनाय मोनसे समानथाय बेनिफ्राय बेवहाय सि नाम्बारनि जा सोंलु दङ बेवहाय सि नाम्बारनि बे दाथाय दङ बे दाथायखौ नायनानै जोङो बिसोरनि खौसेफोरनि मुंखौ लिरनो नांगौ दा बे मोननै सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन गिबि दाथायनि जा मुं बे जागोन पेन्टाइन आरो बेवहाय नाम्बार 2 नि जा दाथाय बेनि फिननाया जाहैगोन प्रपानेल बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय अर दङ बेवहाय बेखौ नङाबा बेखौ लिरनो हायो बेनि सोंलुनि कुइसना जाहैबाय गोरो खौसेयारि थाखो माखौ बुङो बिदिन्थि होनानै बुजायनानै लिर बेनिफ्राय बि नाम्बार दङ गाहायाव होनाय खौसेफोरनि दाथाय सावगारि आखि बेनिफ्राय दङ हेक्सानेल बेनिफ्राय प्रपानन बेबायदि दङ बेनिफ्राय बिथिंजाय दङ आरो सि नाम्बाराव जथायनाय फिनजाथाय दिन्थिनाय मोननै हाइड्रकार्बनफोरनि मुं लिरनो होदों दा बे जाहैबाय सोंलु बेनिफ्राय बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय जा गिबि सोंलु बे सोंलुनि फिननाया बे होखानाय दङ सिगाङाव बेखायनो आं बेवहाय लिरफिननाय जायाखै नोंथांमोना बे जा सोंलु बे सोंलुनि फिननायखौ HSLC 2021 कुइसन नाम्बार 2D खौ नायब्लानो नोंथांमोना बेनि फिननायखौ मोननो हागोन गोजौआव दङ बेनिफ्राय बेनि जा बि नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन हेक्सानेलनि दाथाया जाहैबाय बेबायदि जाहैगोन नोंथांमोना बेफोरनि मावफुं गुदिथायनि फर्मुलाखौ गोसोआव लाखिनो नाजा एल्डिहाइडनि मावफुं गुदिथायनि फर्मुलाया मा नैबे 2 नाम्बाराव दङ प्रपानना जाहैबाय कीटनाव गोग्लैयो दा कीटननि मावफुं गुदिथायनि फर्मुलाफोरा मा बेखौ गोसोआव लाखिनो हाब्लासो नोंथांमोना बे दाथायखौ स्ट्राक्चारखौ आखिनो हागोन दा हेक्सानेलनि दाथाया जाहैबाय बेबायदि जाहैगोन आरो प्रपानननि दाथाया बेबायदि जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय सि नाम्बार जथायनाय फिनजाथाय दिन्थिनाय मोननाय हाइड्रकार्बनफोरनि मुं लिरनो होदों दा बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन जथायनाय फिनजाथाय दिन्थिनाय मोननाय हाइड्रकार्बननि मुङा जाबाय प्रपिन आरो इथाइन C2H2 बेखौ जोङो लिरनो हायो बेनिफ्राय दा जथायनाय फिनजाथायाव जोङो बेवहाय आबुं जायै हाइड्रकार्बनफोरखौ जोङो मोननो हायो स' बे गासैबो सोंलुफोरा थांखांनाय 2021, 2020 आरो 2019 मायथाइयाव फैनाय आरो उननि समाव उननि भिडिअ जोङो 2018 निफ्राय जों डिसकास खालामगोन 2015 मायथाइसिम स' फरायसा लोगो नोंथांमोननो बे भिडिअखौ नांगौब्ला नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै मोनसे लिंक होनाय दङ बे लिंकआव थांनानै एप्लाइ खालामनांगोन गिबियावनो आरो एप्लाइ खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना नैबे पिडिएफखौ मोननो हागोन जोङो बेवहाय नोंथांमोननो थाखाय गांथाम साबजेक्टनि दासिम बे पिडिएफखौ मोननो हानायनि राहा खालामना होनाय जादों इंलिश मेथ्स आरो साइन्स
आरो गुबुन गुबुन साबजेक्टफोरखौबो जोङो उननि समाव खालामनायनि थांखि लादों। स' उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनफिनगोन। थेंक इउ फर वाचिं, बाय बाय।